उदालगुरिनि हरिसिंगायाव आबाद मावनायाव बाहायग्रा आइजें-आइला रानदों। आसाम रायजोनि आबाद बिथिंखौ जौगाखांहोनायनि थांखिजों बिटिसि आरो आसाम सरकारा बायदि बायदि खामानि मावनायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। बेबायदिनो दिनै फिन उदालगुरि जिल्लानि हरिसिंगा पिसिडिसिनि मावखुलियाव उदालगुरि जिल्ला गाहाय मन्थ्रि कृषि सिंचाई योजनानि बानजायनायाव ओनसोलनि सिङाव थानाय माखासे आबादारि सुबुंफोरनो माइ हाग्रा, दै सारग्रा बायदि बायदि आइजें-आइलाफोर राननायजों लोगोसे दाउ, अमा, बोरमा, ना फिसिग्रा सुबुंफोरनो आबाद बिथिंखौ आगानसे दावगा होबावनो थाखाय राङारि अनसुंथाइ होनाय हाबाफारि खुंनाय जायो। मख'नो गोनांदि बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बिटिसिनि गाहाय लेङाइ मावफुं सोद्रोमा एबा उदालगुरि बिधानसभा बियाबनि एमएलए गबिन्द चन्द्र बसुमतारिया बाहागो लानानै मुलाम्फायारिफोरनो आइजें-आइलाफोरखौ राननानै होयो। दुलाराय आसामावनो 85% मानसिया गामि ओनसोलाव थायो आरो गासैबो आबादारि। दा आबादारिफोरखौ रांखान्थि बिथिङाव गोख्रों खालामनो थाखाय भारत सरकारा गोबां हाबाफारि लादों आरो बिनिनो मोनसे हाबाफारिया जाबाय PMKSY प्रधान मन्त्रि कृषि सिंचाई योजना आरो बे हाबाफारिनि गेजेरजोंनो दिनै हरिसिंगा ओनसोलाव थानाय हरला PMKSY नि सिङाव थानाय गामिफोरनो बे गामिनि आबादारिफोरनो आबादनि माखासे आगजु राननाय जादों। दिनै मात्र 35 मानसिफोरनो बे सुबिदाखौ राननाय जादों। खिन्थु फैगौ जिहेतु बे 5 बोसोरारि मोनसे परिकल्पना, बेनिखायनो 5 बोसोराव अन्तत 20,000 मानसिया बे आसनिनि सुबिदाफोरखौ मोनगोन। दिनै आराम्भ नेक्स्ट बोसोर आरो लाबावगोन। एबारनि भितरावनो 2023 नि भितरावनो आरो गोबां आसनि दंबावो। दा बेनो प्रत्येक बोसोराव बिदि सोरनिबा आबादनि हालेवग्रा ट्रेक्टर, मिनि ट्रेक्टर, मा बुंगोन बेखौ, पावार टिलार, बेनिफ्राय माइ हाग्रा, गांसो हाग्रा, बेनिफ्राय दै सारग्रा आरो गुबुन गुबुन बिदि आसनि बेखौ दाउ फिसिनाय, अमा फिसिनाय बेबायदि आसनि होगोन। बेनि अनगायैबो सेल्फ हेल्प ग्रुपफोरनोबो प्रत्येक सेल्फ हेल्प ग्रुपनि मेम्बारफ्रा जाहाथे 2,500 करिबाबो मोनो बिनि थाखाय स्किम दङ आरो बेखौ जों फारियै बे आसनिनि गेजेरजों मावलांगोन आरो दिनै बे आराम्भनि बेनिखायनो आसा खालामनो जायफ्रा मोनबाय बिथांमोना बेखौ हद बेबहार खालामगोन आरो बाखिफ्राबो बे बरला PMKSY नि स्किमनि आन्दाराव जिखिनि गामिफोर दं बे गामिनि रायजोफ्रा बे सुबिदाखौ मोनगोन। बेखौ ग्रुपनि गेजेराव होनायखौ जों नुनो मोनाखै। बेयाव इन्डिभिजुवेलि जिथु बेनिफिसियारि बिथांमोननोसो होनाय जादों। दा बेबायदि गुटआवथ' गोबांखिनि बेनिफिसियारि थायो, गासैबो मोनजोबाखै। मोननैफोरखौ मा होननानै खावलायो? ओरैनो दा जिखिनि एग्रिकालसारेल स्किमफोर बेफोरो फ्रायनो इन्डिभिजुवेल स्किम जाहैगोन। खिन्थु जि केस माबा होनायनि माबा दं सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो, खिन्थु बे ग्रुपफोरनो होनाय जागोन। खिन्थु बे मोनसे ग्रुपआव हयथ' 25,000 करि होगोन आरो बेखौ रानलायोब्ला इन्डिभिजुवेल 2,500 करि गोलैगोन, बेखिनिखौ होगोन। बाखिया खिन्थु फ्राय इन्डिभिजुवेलानो जागोन स्किमफ्रा। इन्डिभिजुवेलानो जा बा ग्रुपआनो जा, बे जोंनि आबादारि रायजो राजाखौ जौगाखांहोनायनि थाखाय होनाय जादों। बेखौ हद बेबहार खालामबानो जाबाय, मोजाङै बेबहार खालामबा जोंहा लाब जागोन। बेबायदिनो गोबां आगजु रानदोंमोन थांनाय सोरखारनि समावहाय, नाथाय इउटिलाइजेसना जायफोर फार्मारफोर दङ बे प्रपार इउटिलाइजेसन जायाखै। बेनिखायनो थांनाय सरकारनि समावथ' गिदिर गिदिर ट्रेक्टरबो होदोंमोन, गिदिर गिदिर पावार टिलार होदोंमोन। खिन्थु नुदों सरकारनिफ्राय होनाय बे स्किमफोरखौ जोंनि आबाद जायफ्रा मोन्दों बेनिफिसियारि बिथांमोना मोजां बाहायाखै आरो बिनिखायनो बेखौ गावसोर बाहायालासिनो फाननायखौसो नुदोंमोन। बिनिखायनो एबार भारत सरकार हिसाबै दा जोंनि आसाम सरकार आरो जोंनि बिटिसि सरकारा बे गिदिर ट्रेक्टर होनाय स्किमखौ बन्द खालामबाय। माथ्र दा बिदि फिसा फिसाखौ होयो, जायफोरखौ एक्सुवेलि मानसिफ्रा इच्छा खालामबा गावनो बायनानै लानो हायो। खिन्थु थेवबो आबादारिफ्रा जिहेतु गोरिब फ्रायानो आरो बिथांमोना गोबां थाखा खरस खालामनो हाया, बेनिखायनो बे स्किमफोरखौ फिसा फिसा स्किमफोरखौ जोंनि आबादारिफोरनो होनाय जादों जाहाथे बिथांमोनहा लाब जायो।